बे दिनैनि हाबाफारिखौ लानाया जाबाय जोंनि जानालिगाव BCDC-या दिनैहाय मोनसे मोजां दिनखौ जों गोबाव समनिफ्राय सायख'ना लाबाय थादोंमोन जे मोनसे लावखार ओंखाम जानाय दिन होननानै बे थारिखखौ जों मोननायखाय दिनै जोङो बे संकस दैसा सेराव जोङो बे गासै जानालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय गासै गामि ओनसोलनि जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बाव नुजाफैनानै जोङो बे लावखार ओंखाम जानायखौ जोङो थिग खालामनानै लादों। नोंथांमोना मा मा जानाय आदब खायदा खालामो? बेयाव अमा दं आरो लकेल दाउ दं। बेयाव आंहा जाय बिथांमोनहा जोंनि जानालि प्राइमारिनि जाय मानाव गेदेर जोंना चेयारमेन बिथाङा जोंनि जानालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ लिंनानै लाबोनानै दिनै लावखार ओंखाम जाहोफैदों। बे लावखार ओंखाम जाहोफैनायाव जोंहा रायजो राजा हिसाबै माने जोबोद गोजोननाय दं। आरो आं बाव नुनो मोनदों आरो जोंनि बाव जानालिगाव BCDC-नि रायजो राजाफोरखौहाय माने बेवहाय पलिटिकेलनि दोलोनि जेबो बासियालासे बयखौ जयै माने खौसेयै मोनसे माने जानाय लोंनाय हाबाफारि लादों। बेयो खोब बाख्नायथाव होननानै आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थायो आरो।